मात्र जिकुनु सरकार सालाया मानो जिकुनु मोननैजों ज' सालायबा मोनसे पार्टियानो सालाय जोंनि मोनथायखौ जों मोनबानो जाबाय जोंनि आसामाव मोनथायखौ जोंनो फुल पावारखौ नांगौ जेरैहाय गुबुन गुबुन जातिफोरा मोननानै दङ हमनानै ला नागालेण्डआव नागाफोर कार्बि आंलंआव कार्बिफोर थिग बेबायदिनो ट्राइब जोंनि बर'आबो बे आसामनि सिङाव जाहाथे जोंनि बर'आ गासिबो मोनथायखौ मोननांगौ जिकुनु सरकारानो सालाया मानो মানে নিৰ্বাচনটো খেলিব পাৰিলে ভাল বা মিলিব পাৰিলে ভাল আৰু একত হ'ব লাগে বোলে এইবিলাক প্ৰপ'জাল লৈ পেলাই মোৰ ওচৰত আহিছে তেতিয়া মোৰ পৰা ক্লিয়াৰ স্পষ্ট যে আমি দুটা পাৰ্টি গত হ'ব পাৰিলেতো আমাৰ কাৰণে বিৰাট ভাল হ'ব মই পুৰা পজিটিভ এই লাইনত খাম্পাকো কৈছোঁ ডিফেন্ড বড়োকো কৈছোঁ মই বড়ো জনগোষ্ঠীৰ কাৰণে যিটো ভাল হয় বড়োলেণ্ডৰ ৩৫ লাখ জনসাধাৰণৰ যিটো ভাল হয় এই কামটোকে আমি কৰিবলৈ আহিছোঁ আৰু এনেকুৱা প্ৰক্ৰিয়াৰ মাজত যদি প্ৰয়োজন হয় আমি সদায় আলোচনাৰ কাৰণে ৰেডি আছোঁ दानिया जोंना रायजो राजानि थाखाय फंनैसो बाथ्राया जाहैबाय मोननै सरकारजों मोनसे जानायनि बिथिङाव जोंनि रायजो राजाफ्रा गोबां बर' रायजोफ्रानो हास्थायदों जे मोनसे सरकार दानायखौ आरो मोनसे सरकारजों लोगोसेनो आगान सुरलांनायखौ होमबा जौगानो हागोन होननानै बयबो आसा खालामदों आरो बेखौनो लानानै जाय जोंनि बिटिआरनि सालायगिरिफोर जाय सिफोर हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सार बिथांमोनाबो गोसो दङ बिथांमोननि खुगानिफ्रायनो जों खोनानो मोनबाय खिन्थु बाथ्राया बेनो जे रायजो राजाफोर आं बेखौनो बुङो बिथांमोना खिन्थु दासिमबो गाव गावनि गाद्दिनि थाखायनो एसे फावसायनानै दङ बिटिआर नांगौना बिटिसिखौ नांगौ बिटिसि बा हाग्रामा महिलारिया सिफ जागोन आरो बिटिआर बा प्रमद बर' बिटिसि बा बबेसिम जागोन आरो बिटिआर बा बबेसिम मोननो हागोन जोंनो बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों बिथांनिफ्रायनो नायनानै लादो थामथि बर' एकर्डनि गेजेरजों जोंनि हालामा जे गहपुरसिम सरजाबफाबाय दिनै बेखौ हाग्रामाया एक्सेप्ट खालामाखै बिटिसि माने मा बिटिसि माने पासनय दैमा बिटिआर माने मा बिटिआर माने गहपुरसिम माने गहपुरसिमखौ बिथाङा बारायनायखौ मालाबाबो लुबैया दिनैबो लुबैया बिथांनि बुंनाया जोबोद मोजां मानो होनोब्ला बिटिआर मोननो हास्थायदोंमोन बयबो मोनबाय जाय जायगायाव मोनाखैमोन गहपुराव बेयाव बानायनानै होबाय बिथांमोना थिगानो गायसननानै होबाय बिटिआर आरो बयबो रायजो राजाफ्रा रंजादों खिन्थु बे बिटिआरआ खालि नामल' जागोन नामा खालि भटल' जागोन नामा भटार आइडिल' जागोन नामा बा भटार लिस्टल' जागोन नामा एड्रेसल' जागोन नामा बिटिआर बुंब्लाबो जोंहा गोजोननाय गैला मानो होनोब्ला जाय जायगायाव अलरेडि 5 बोसोरनिफ्रायनो बिटिआर सालायबोदों आरो बिटिआरल' नङा बिटिसिबो सालायबोदों दा सालायबोनायनि गेजेरावबो बेयावबो जाय बिटिआर बिटिसि सिङाव थानाय जाय बर' हारिफोरानो दासिमबो गांनाय उखैनायखौ फुरा खालामनायखौ नुनो मोनाखै दावराव खालामबाय थानायखौ नुनो मोनदों बयबो बिनिखायनो दा जोंनि रायजो राजाफ्राबो साननांगोन जे जाय बिटिआरखौ लानो ना बिटिसिखौ लानो होननानै रावबो गोनो गोथो जानाङा मानो होनोब्ला जोंनो नांगौ मात्र जिकुनु सरकार सालाया मानो जिकुनु मोननैजों ज' सालायबा मोनसे पार्टियानो सालाय जोंनि मोनथायखौ जों मोनबानो जाबाय नंगौना नङा रायजोफोर अननानै कमेन्ट खालामनानै होलाय जोंनि मोनथायानो जाहैबाय हा हुनि थाखाय बा हमनानै ला दासिमबो हा दख्लासेबो गावनि नामाव गैजाया होमबा सानना नायलाय बेखौनो जोंनो नांगौ बिटिआर जा बिटिसि जा जों मोननांगौ आरो जोंनि रायजोनि जोंनि पाब्लिकफोरनि रावा बेनो थागोन माने जोंनि आसामाव मोनथायखौ जोंनो फुल पावारखौ नांगौ जेरैहाय गुबुन गुबुन जातिफोरा मोननानै दङ हमनानै ला नागालेण्डआव नागाफोर कार्बि आंलंआव कार्बिफोर थिग बेबायदिनो ट्राइब जोंनि बर'आबो बे आसामनि सिङाव जाहाथे जोंनि बर'आ गासिबो मोनथायखौ मोननांगौ जिकुनु सरकारानो सालाया मानो आरो बेबायदिब्लासो जोंनि गासै दैदेनगिरिफोर आरो जोंनि सरकारखौ सालायगिरिफोर बिथांमोन नोंथांमोनाबो गासैबो बेबायदिब्ला माने सान्तिखौ मोनगोन आरो थानो सुख मोनगोन आरो बाखि रायजोफ्रा मा सानो अननानै कमेन्ट खालामना खोन्थाहरदो दे प्लिज